दुखुनां खौरां मासे हाग्रानि मैदेरा थैनायजों जुजिगासिनो। हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरना गोबां मैदेर फालोआ उदां ओनसोलाव फैना गोबां समाव मैदेर आरो मानसिनि गाग्लोबनायखौ नुनो मोनबोदों। भारत भुटान सिमनानि हाजो ओनसोल हाग्रानिफ्राय फैनाय मैदेर फालोनिफ्राय मासे मैदेरा गावनि थैनायजों जुजिगासिनो। नंगौ, उदालगुरि जिल्लानि भुटियासां साहा बागानाव हाग्रानि मासे मैदेरनि हालोदा जोबोर गाज्रि। मैयानिफ्राय नोरजिया जाना आदार गैया, दै गैया गोग्लैना दं। नौनाय रेन्ज हाग्रा बिफाननिफ्राय मैदेरनि बिदि हालोदखौ खबर मोनना उदिस लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे मैदेरनि फाहामथाय होनो जुनत सावस्रि डाक्टर फैना फाहामथाय होफैदों। मिथिनो मोननाय जायोदि फाहामथाय होनायजों मैदेरनि हालोदा एसे मोजाङाव फैदों होनना। बे समाव हाग्रा बिफान आरो जुनाद डक्टरा खौरांगिरिनो मा फोरमायखो नायनि। हाग्रानि जिथु जुनाद बे सानफा एफा बायदि रोखोमनि खैफोद जानायखौ नुनो मोनदों। बे बेलायाव नोंथाङा डिपार्टमेन्टनि जानानै मा बुंगोन? जादों जानाया गोबां रोखोम बेबायदिनो जानायखौ नुबोदों। खारन दिनैबो मैया मोनाब्लियाव जोङो खबर मोनदों मासे मैदेर माने एसे दुरबल जानानै दङ बा लासै लासै थाबायनानै दङ। दा बे हिसाबैनो दिनै फुङाव खबर खालामबाय। दिनै फुङाव खबर खालामनानै माने बियो माने गसंगासिनो दंमोन आरोखि। ओमफ्राय गसंनो हायियाव एसे गोबाव गसंनानै ओमफ्राय उन्दुनानै थाबाय। दा बे हिसाबै जोङो माने बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय माने अनारेबल डक्टर भेटेनारि डक्टरखौ कल खालामनाय जाबाय आरो बे हिसाबै दा ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ। दा मथा मथि थैथ'वाखै, दाबो हां लागासिनो दङ। दा बे हिसाबैनो ट्रिटमेन्टखौ दा लागासिनो दं। नोंथांमोननि मोन्दांथियाव मा जादों ओरैनो? दा बियो हयथ' मैदेराबो बैसो जाबाय, मथा मथि 80 बोसोरनि जासिगोन मैदेरा। ओमफ्राय बियो मखना मैदेर। बेवहाय माने जेबो इन्जुरि, जेबो माने आघातखौ नुनो मोननाय जायाखै। आरो बेवहाय जोङो नायदों बियो हयथ' मुलिबो मोनजानाय जायाखै। दा मुलि मोनजायोब्लाबो माखासे जोङो बेखौ माने हमनो हायो। माखासे खुगायाव माखासे सिनफोर नुयो। दा खुगा आरो बिनि सुन्दाया क्लिन आरो मेगनाबो बे रोखोमनि माबा गैया, सिन गैया। दा बे रोखोम जों सिमटमखौ नुवाखै आरो। बेबायदि सानफा एफा बिदि जाथाया जुदि जाबाय थायोब्ला निस्सय फैबाय थानाय समाव हाग्रानि जिथु जुनाद बे जोबस्रांलांगोन। दा बिनि थाखाय फैबाय थानाय समाव नोंथांमोननि डिपार्टमेन्टनिफ्राय मा राहा लानाय जागोन? दा बिनि सोमोन्दैथ' गोबां रोखोमनि राहा लादों। खारन दाख्लैसो आरो मोनसे मिटिं जानानै थादों। NGO आरो पाब्लिकजों मोनसे मिटिं जानानै थादों बे प्रटेक्सननि सोमोन्दै। दा बियो हयथ' आसा खालामो फैगौ समाव गोबां माने राहानि गेजेरजों जों प्रटेक्सनखौ होनो हागोन। दाथ' जोंहा माने बेवहाय माने ट्रिटमेन्ट लागासिनो दं आरो रिपर्टखौ जोङो लगे लगे दाहायनो माने WT मेसेज जों हरगोन गोजौ लेभेलाव। ओमफ्राय गोजौ लेभेलनिफ्राय मा डाइरेक्सन फैयो आरो मा रोखोम ट्रिटमेन्ट लाबावनाय जायो जों बेखौ आरो सेस्था खालामलांबाय थागोन। नोंथांमोननि गामियाव बेबायदि हरखाब हाग्रानि मैदेरनि बेयाव इन्जुर जाना गोलैनाय? आदसा, बर्थमानथ' नैबे थासारियाव दा आसाम नाङैनो गोबां दैबाना, बिनि गेजेराव हाग्रानि मैदेरफोरा हाग्रायावबो जानाय लोंनाय जेबो आदार मोनजायैनि गामि ओनसोलफोराव फैनानै गामिनि जिखिनि आबादफोर दङ बेफोरखौ फैनानै हरनि समाव जानानै थाङो। जासे जानानै गोबां मोनसे मानसिनि जि आबाद सम्पति बेफोरखौ नस्थ' खालामो। बेराफारसेथिं मानसिनि जे थांना थानायनि राहा लामा बेहाय मैदेराबो बहुद आघात होदों। दा बेहाय जों नुबोदों सानथामसो जोंनि नैबे पानेरि ओनसोलनि बे ओनसोलाव मैदेरा फैनानै गोबां उतपात खालामफैदों। नै साननैसो जोंनि नैबे ओनसोलावनो बिथांमोना जमा जानानै दंफैयो आरो मोनाबा हायेनाव थांनानै गामिफोराव थांनानै गोबां सिलिंखार खालामो। जोंहानि न'आवबो हरावबो थांदों, बिनि आवगायनि हरावबो थांनानै गोबां न'नि जि आबाद थाइजौ खान्थाल जि गायनाय दंमोन, खुसेर बागान, बेफोरखौ सब नस्थ' खालामजोबनानै फोजोबस्रांदों। दा बेबायदियाव दा बेबायदि जोङो दासिम जेबो बिदि हरनि समाव जोङो माबाखौ मोनथ'वाखै। डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो नांगौ बायदि प्रटेक्सनखौ मोनाखै। खिन्थु जोङो पाब्लिकआनो जिखिनि हायो जोङो गावनि
प्रपार्टिफोरखौ प्रटेकसन खालामदों दा बेबायदि माबा बोथोरावनो दा मा जादोंथाय नैबे मैदेर मासेया थांनाय मैयानिफ्राय बेहाय गोग्लैनानै दङ होननानै जोङो खोनादों खिन्थु दा बेहाय ट्रिटमेन्ट लाबाय थादों खिन्थु बिनि एक्सुवेल मा जामारदों बेखौ जोङो ट्रिटमेन्टनि उनावसो मोनथिसिगोन आरो जोबथारनायाव मा खावलायगोन बिफाननिसिम जों बेखौनो खावलायोदि हाग्रामा बिफाना बेखौ मोजाङै जोथोन लानांगौ हाग्रामानि बेन्दोङाव बेखौ आवथायाव लांनांगौ दा पाब्लिकनि गेजेराव जुदि फैबाय थायोब्ला पाब्लिकआ गोबां खथि खहा जायो दा बेफोरखौ मोजाङै जोथोन लायोब्ला जों पाब्लिकआ गोजोनगोन आरो আমি দেখিলোঁ ইয়াতে এটা প্ৰকাণ্ড হাতীয়ে মানে পৰি আছে কাৰণটো কি মোৰ ৰাতিপুৱা ৰেঞ্জাৰে ফোন কৰি ক'লে হাতী এটা এনেকৈ পৰি আছে তাৰপিছত মই আহি দেখিলোঁ হাতীটোৰ এনে এক্সটাৰ্নেলি যিখিনি আমি পাইছোঁ যিখিনি লক্ষণ দেখা পাইছোঁ বেমাৰ বুলি ধৰা নাই বেমাৰ মানে দুৰ্বল হৈছে যথেষ্ট আৰু এই দুৰ্বলটো ভাবিছোঁ বয়সৰ কাৰণে হৈছে সেই হিচাপত ট্ৰিটমেণ্টটো চলি আছে এতিয়া বিভিন্ন কাৰণ দুৰ্বল হ'ব পাৰে বয়স এটা আৰু খাদ্যৰ যিহেতু অভাৱ চলি আছে এতিয়া সেই দুটা কাৰণত হয়তো এই দুৰ্বল হৈছে এই দুৰ্বলটো আমি মেকআপ কৰাৰ কাৰণে এই চেলাইন বা মেডিচিনবিলাক দি থকা হৈছে তেনেকুৱা তাৰমানে লক্ষণ দেখা নাই য'ত মানে হয়তো বেয়া বস্তু খাব পাৰে সেইখিনি তেনেকুৱা দেখা নাই বয়সটো এতিয়া অনুমান কৰিব পাৰি মোৰ দেন 75 ইয়াৰ্ছ আমি দেখিছোঁ বহুত তেনেকুৱা হাতী মানে খাদ্যৰ অভাৱৰ কাৰণে বা বিভিন্ন কাৰণত ভাল খাদ্য খাব নোপোৱাৰ কাৰণে বিভিন্ন বেমাৰৰ কাৰণে যিটো খাদ্য নাপালে ইমিউনিটি কমি যায় ইমিউনিটি কমাৰ কাৰণে বেমাৰে হেৰি পায় মেইন কথা খাদ্যটো খাদ্য নাপালে চব্জি পৰে গতিকে যেতিয়া দুৰ্বল হ'ব তেতিয়া বিভিন্ন বেমাৰ হয় কিন্তু বৰ্তমান যিটো কৰি আছে এইটো বেমাৰ বুলি ঠিক ডিটেকশ্যন কৰিব পৰা নাই কিন্তু আমি দুৰ্বলটো ঠিক কৰাৰ কাৰণে ট্ৰিটমেণ্টটো কৰি আছোঁ যিখিনি অভয়াৰণ্য আছে মানে সেইটো সংকুচিত হোৱাটো এটা কাৰণ সেইটো হয়তো কাৰণ হ'ব পাৰে এতিয়া বেছি হাতী থকা ঠাইত এতিয়া মানুহ বেছিকৈ থাকে কিন্তু খাদ্যটো কমি গৈছে তেওঁলোকক যদি ৰক্ষণাবেক্ষণ দিব লাগিলে আপোনাৰ মতে কি উচিত বিভিন্ন ঠাইত সিহঁতৰ খাদ্যৰ কাৰণে ব্যৱস্থাটো কৰিব লাগিব মানে চৰকাৰে আঁচনি ল'ব লাগিব এই কলগছেই হওক বা বিভিন্ন সিহঁতৰ যিবিলাক ৰিজাৰ্ভ ফৰেষ্ট আছে সেইবিলাক বেদখলমুক্ত হাতীৰ থকাৰ ব্যৱস্থাটো কৰি দিব লাগিব মই ভাবোঁ সেইটো মই চিকিৎসক হিচাপে এইটো আৰু চিকিৎসাটো কৰি আছোঁ এতিয়া